खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 एप्रिल बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उरांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोजान लामा दावबायनो मोननो हागौ। गोसोखौ जोबोर रंजाखांनाय मोनगोन। मोजां सान। वृष राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ। बयजोंबो अनसायजागोन। मोजां सान। मिथुन राशि। नोंथांनि थांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। बिफानि सुखु फैगोन। मोजां सान। कर्कट राशि। आखायाव रां रुफा जामलांनो हागौ। नखराव असान्थि फैनो हागौ। गाज्रि सान। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागौ। गोजोन खुसिनि सान जागोन। कन्या राशि। साननाय हनायफोरा फेलें थांनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। गाज्रि सान जागोन। तुला राशि। मुवा बेसादफोर फानोब्ला मुलाम्फा मोननो हागौ। साना गाहामैनो बारलांनो हागौ। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसार जानो हागौ। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोजां सान। धनु राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय बयजोंबो निन्दा होजानो हागौ। साना जेथो गोनां जागोन। मकर राशि। नखराव दोहोन दौलत जोबस्रांलांनो हागौ। जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन फैगोन। मोजां सान। मीन राशि। हास्थायखोमाना थानायखौ मोनफुंनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय।